दै गांहाब जोङो दिनै भट होदोंमोन जोङो दिनै दै बथलसे लानानै जोङो मिथिंफ्राव ओंखारदोंमोन जोंबो थांदोंमोन जोंखौ मानो नायाखिसै जोबोद दुखुनांथाव आरो खाफाल हावरिया दिनै बर' फिसाफ्रा चिरां जिल्लानि रुनिखाता रेन्जनि हाग्राबारियाव रिफु होननाय मोनसे जायगायाव सरकारा बर' फिसाफोरखौ दिनैहाय न' बां सिफायनानै होख्रांहरदों। जोबोद दुखुनि बाथ्रा बिथांमोननि न'फ्रा थेर बेथेर जालांबाय, बिथांमोननि सिमाङा थेर बेथेर जालांबाय। दिनै बे हाग्राबारियाव गोजां बोथोराव सरकारा बिथांमोननि न' बां सिफायनानै बिथांमोनखौ होस्रांदों, हालाय हाफाय खालामदों। जानाय गैया, लोंनाय गैया, उन्दुनाय गैया। दिनैहाय न' बां लेथेर फेथेर, थोरसि लथा जेरैबो लेथेर फेथेर, मोसौ मोसा गासिबो लेथेर फेथेर। हाग्रा बंग्रायाव दिनैहाय बिथांमोनहा बे गोजां बोथोराव जोबोद खस्थ' मोनदों। न' बांफोरखौ सिफायनानै थेर बेथेर खालामदों। आसाम सरकारा दिनैहाय बर'नि माखासे दैदेनगिरिफोर दङ। दिनैहाय बे दैदेनगिरि बिथांमोनाबो बिथांमोनखौ दिनैसिम खबर लाहैयाखै। बर' फिसाखौ बर'आ जुदि नायाबा, बर'नि हायाव जुदि बर'खौ जुदि रैखाथि गैयाबा दिनै बर' हारिया मा जानो थांगासिनो बेखौ जोङो बयबो साननांगोन आरो दिनैहाय बर' हारिखौ रैखा खालामनांगोन। बयबो खौसे जानांगोन आरो जोङो बयबो बर' हारिनि थाखाय जोङो साननांगोन। बिनिखायनो जोङो बयबो बर' हारिखौ रैखा खालामनोबा जोङो बयबो खौसे जानांगोन आरो बर'नि दैदेनगिरिफ्राबो बयबो खौसे जानांगोन। अब्लासो जोङो बर' हारिखौ रैखा खालामनो हागोन इयुनाव।